गोरोन्थि अफिसियेल चेनेला दिनै मोनसे गोदान भिडिअ बानायना लाबोलायबाय नायलांबाय थादो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जों नै मोनसे जायगायाव बेरायहैगोन आरोना लोगोफोर गोरोन्थि अफिसियेल चेनेला नामा नायलां स' फाइनालि गाइस आं दहाय भिडिअ मोनसे बानायबोदोंमोन लामायावनो ओमफ्राय दा भिडिअखौ बानायबोनायनि मा होनो बिदिखौ मा होनो जाखो बारा भिडिअबो बानायफेरा जाहैबाय बेफोरबायदिनो गोरोन्थि अफिसियेला बाराबो भिडिअ बानायनो रोङा अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव दिनै नुजाफैलायबाय आरोना गोबावनि उनाव बेफोरबायदि गोबावनि उनाव नुजाफैब्लाबो भिडिअनि टपिकखौनो लाबोनो रोङा माथो खालामनो आं मोनसे माने दा दंफैजाबाय आइनदियाव नोंथांमोना नायनो हागोन बेकग्राउन्डखौ आइनदियाव दंफैयोमोन आङो माने ओरैबायदि मोनसे आथोनखौनो सोलायहैगारलायनो मिथिबायना आथोना सोलायजायो आंनि सासे लोगो दंफायो नै बिथाङावसो सोंनांसिगोन आथोना सोलायजागोन ना सोलायजाया बिनि मोनसे रिल्स माने आं रिल्स बानायनो नोगोद मोजां मोनो नालाय रिल्स बानायनो थाखाय माने नैबे आइनदियाव फैदोंमोन आरोना गाइसमोन आथोना सोलायजागोन ना सोलायजाया ब्र' नायलाय आंथ' बुंनो हालै सोलायजागोन ना सोलायजायाथाय बे आथोनानो सोलायनो माने आथोन सोलायहैगोन माने माबायदि मोनथाय सङाबो बावलायलांबायसो बिनि रिल्स बानायखांबाय आं बारा गोसोआवबो गैया बे मेथाइखौ दा बिनि मोनसे रिल्स बानायफैदोंमोन स' गाइसमोन आं दहायनिफ्रायनो मोनसे भिडिअ बानायनो सानबाय थाखादोंमोन बे भिडिअ माने 5 मिनिटसो जानायनि बानायनांगौनि गोनांथिमोन माने 5 मिनिटसो दा 5 मिनिटनि गेजेराव 2 मिनिटसोनिल' बानायनाय जाबाय स' गाइसमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायदों होननानै दा आरो माने आंनाव भिडिअ बानायनायनि एक्सपिरियेन्सबो गैया आरो भिडिअ लाबोनायनि मोनसे टपिकबो गैया बिनि थाखायनो बाराबो बुंनोबो रोंलायलाङा ना मा होनो बिनि थाखायनो आं जायखिजाया खोन्थाबाय जों मानि थाखाय नैबे आइनदियाव फैदोंमोन बे आइनदियाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय आथोन सोलायनायनि मोनसे रिल्स बेखौ बानायदोंमोन नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नैबेहाय मोननो हागोन नैबे लिंकआव थुनानै नायबानो जाबाय स' गाइसमोन नोंथांमोना जुदि एसे सापर्ट खालामनो गोसोब्ला बा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो एसे मोजां मोनोब्ला आरोना बर'जों बर' मोनसे लाइक खालामदो आरो बेजों लोगोसे अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्ला मोजां माने 1K थांसिगोन दा आंनि चेनेलाव दङ जाहैबाय 956 मा होनो फेमिलिफोर दं आंनि चेनेलाव गोरोन्थि अफिसियेल चेनेलाव माने 956 फेमिलि जानानै दं अन्नानै नोंथांमोना सापर्ट खालामगोन आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव मिजिं थियो आरोना गाइसमोन नोंथांमोना जुदि 1K खालामोब्ला जानो हागौ आंनि भिडिअ बानायनायनि टपिकआबो एसे टपिक गोनाङै बा एक्सपिरियेन्स मोननो हागोन आं बेखौ साननानै लायो आरोना लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गोरोन्थि अफिसियेल चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार लाइक खालामगोन होननानै स' गाइसमोन अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'सिगोन टपिक गैयि भिडिअखौलाय बेसे गोलावथो खालामनो ना गाइसमोन अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर हो बाय बाय